Nam jari hamba agak aku bahagia hamba agak aku bahagia menang. Oh, siapa ini? Damra gaya bahasa ya. Oh, sampai hombla bedeng sekolah terkenal ya. Nama, akak kop boybe. Neng raizlainai saksi sengeraya tikar aksinane hordeng angne tejeng dugai laine bunghor laide neng raizlainai saksi sengeraya tikar aksinane hordeng angne tejeng dugai laine bunghor laide ang betul itu kerap sampai nonga degar aksi naik kunci lain ini besalo ang betul itu kerap sampai nonga terjeng dugai naik kunci lain ini sabai dia lagi time sabai aku mau bertanggung nanggu ada sedu manggana bitangko roja hambai hendeng angko beयाव लेंहरनायनि थाखाय बिथांनि गोसोनि हाबिला साननाय गासिबो जाफुंजोबथों खानायाबो ट्रेकजों मोनसे खनना हरदो आदा ट्रेकजों लास एबार मोनसे आदा सिन्दुखौ आङो जेन' बोरायब्लाबो सिदायैनो थैयो गङा आं बे बोरखौ होबाय आरोखि गोबां मानसिफ्रानो गंनानै थैयो रायजोफोर आङो बिथांखौ बिराद मोजां मोनो आदा सिन्दुखौ बिराद अनसुला सहायगिरि मददगिरि गासैबो मानसिखौ जानाय लोंनाय थाखा फैसायाव लोगो मोनगोन नोंनि आरो आंनि बिपदआव रावखौबो लोगो मोना बेखायनो आं मोजां मोनो बियो सिदायै थैनांगौ गंनो मोना आरोखि बयबो गंनानै थैयो माने सबे मानु माने नेखा हय फेलाय बुरा बुरी हले नेखा गंबाय हय एतु बाकी हय बेन हुआतु बेन हय फेलाय मरे आमार सिद्धू डांगरिया सिदा हय फेलाय मरिबो आरोखि एतु मय आखिरबार दिलु बिदि आरोखि औ ट्रेकजों खनसे दे बयबो रंजा दे माथो फैसिल' हौवाफ्रालाय मोसानोबा बयबो मोसादो